मा दखाननो माथो सावबाय दा औ फरायसा सावबाय नांला आंनि न'आ जिजोबबाय नांला बेखौनो आयना होबाय खानजं दखाना माब्रैनि थाया हेलौ रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दङ जाहैबाय लाइमुथि ओनसोलखौ ओरैबायदि गिदिंबाय जोङो दिनैहाय नै दंफां दालां ग्रेबोल गारनांगौमोन इयाव माइफ्रा ओरैबायदि जादोंना नै दैफ्रा फुरा जाहैबाय माइफ्रा ओरैबायदि जादों नै गोसोमल' नै मुथा मुथानो दा जोङो गोसो बायदि गामि बेरायगोन दिनैहाय बार फ्र' हाबदों माइ गैया नालाय नायदो रायजोफोर ओरैबायदि लाइमुथि ओनसोलावहाय माइआ जाब्रेलायखायो नै नोंथांमोना नायनाय गुदियाव मथा मथाल'खानै बिसंफ्रानोसै नै बिदां ओंखारनायसै बुदां जाजोब्बाय ओरैबायदि मोजां नै दैफ्राबो फुरा मोनो नालाय माइफ्राबो जाब्रेलायखायो नानि सिन्था गैया नै नाया बेखायनो र' ओरैबायदि ना मोनो नै मावा फिथिख्रि थुरि बायदि बायदिनो माथो लाङो ना माखौलाय नङा बेखौसो होनदों बेबो गोरान नास्राय फिसा बोथिया थेंना दं नोंथां थेंना गैया ना गोरान माला फोराननायनि मैया फोराननायनि ओमफ्राय एसे नांबावगौमोन नों लायो लागोन नों फोरानगासिनो दं ओरैबायदि गामि बेरायगोन जोङो दिनैहाय लाइमुथि ओनसोलखौ मा गामि दंथाय मिथिजोबला होनब्लाबो नोंथांमोन जोंनि थाइदिगुरि लायो बे थाइदिगुरि गामि थाइदिगुरि गामि माइयानै नोमफा जाखाया इयो जेबो दंग'आबो दैयाबो सिन्था गैया ओंखारहांबाय नै ओरैबायदि माइ जायोना हासार होलायनायनि गोनांथि गैया आरो लेमलायबावबायसो नै ओरैबायदि नै जाब्रेनानैहाय मा नोमफा जाखादों माइया बिसंफ्रा मथा मथानो नै ना नांदों दा खुखाया माइफ्रानो ओरैबायदि जाब्रेलायनाय गोजा गोगोम बिसं ओरैनो मा गामि बावमोनथाय मा गामि होननानै मा गामि नायजौ दुइ नं नायजौगुरि नैयो दैयानो दै जेरावबो दै आयौ साय खयथासार दै जावना लाबोनायनि ना निजोरा जाखो ना मा जाखो इलाय जों बे औवा दालांनो बारसिगोन आरो औवा बिफां गोजा नैयावहाय जैलैयो फैयै मा दखान मोनफैखो जोंलाय मा दखान खामफ्लाय नंगौ नाङा जाखो खोन्थासाय दखाननि नामखौ माथो खामफ्लाय दखान दा मा दखाननो माथो ए दानि खामफ्लाय थाबाय माने खामफ्लाय खामनायखाय खामफ्लाय दखान जाबाय जाथाय दं जाहैबाय बेदना बेसेबां बाहाग माजाय खामफ्लाय दखान होननानै बुङो जाहैदों रायजोफोर बे दखाननि मुंखौहाय माने दखान खुलिजेननायावनो खामफ्लाय गंनै खामदों जाहैदों बेनिखायनो खामफ्लाय दखान नाम दोनबाय आरोखि बिदिनो दा फ्रेस दोनफैलायनो हाबावसै नै कारेन्ट फैजोबनायखाय लाजिदों मादै लाजिनाङालै बेदरना मा केजि बेदरनालाय मा केजि लाजिना खाग्रोबाय बेदर दानग्राया
लामा होनला लामा माबायदि लामा बेलाय मा गामि जाखो जिया दखाननि साहाजों फैग्रा लामा आयौ आयौ ओंखारनासो थाबायनांबाय नै होस माबायदि लामा बेलाय ओरैबो जाया लामाया एसेबो बाइकआनो ओरै ओरै बुलेनला बायजोबखायो नायदो एसे गोलावलै बा सिबिङा अयथासार जादों नै हादान जायगा दा दायो फैयै फैयै मा दखान फैखो दखानाव सोंहैनि एसे नै ओरैबायदि मोजां दखान मोनफैबाय नै बिसिनि दखानखौ नायलांनोलै एसे दखान नायलांनो बिदि जायो नामा दखानालाय दखानखौ मा होनो हा खानजं दा खानजं दखान होननानै बुङोनो बेखौहाय नै फिसा सा दखान दङ बेयावहाय एसे देखायलांनायसै खानजं होनना बुङो दा आदै बेखौ औ औ औ औरा नै माथो औरा सिनायबायलै नोंखौ ए बेनो जाहैबाय खानजं दखान जाहैदों मा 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 मैगं फानदों ए लकेल ना बानलु बाहाग ए बे मैगं दखान जाहैबाय मादै खानजं दखाना माब्रैनि थाया सोरबा मिथियोना खामफ्लाय दखाननिफ्राय जोङो दा खानजं दखानाव हाबजेनबाय मय मय हाबबावगोन र' होस अखा जाबाय माथो बे गथा गथाया माथो लादु मा मा मोनजायो बेबो आयना दखान जाहैदों मा मा मोनजायो मादै आयना दखान ने बिन्दा माबोरैथो आयना थाया नामा आयनाया दा औ गोदो फरेस्ट सावजानायनि फरेस्ट सावबाय दा औ फरेस्टआव सावबाय नांला आंनि न'आ जिजोबबाय नांला बेखौनो आयना होबाय आच्छा बे गोजौनिया थिङा ओहो थिङा प्लास्टिक ए माने दखानखौ सावदोंमोन जाहैबाय नामा दा गोजौजोंहाय माबा थानायखाय दे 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 औ औ नांबाय दा ओंखायनो आयना दोनबाय आयनायावनो जानायखाय होनब्ला बे सिङावनो लोङोमोन जाहैबाय साहाखौ बे सिङावनो लोङो उफाय गैयाना नै सावलाङो नालाय बे बिदियाव लोंबाय थानांगौ जायो उफाय गैया आयना जाबाय दा आयनानि ओंथिखौ मिथिखाबाय माबोरै थाया नोंथांमोना आं दा एसे साइडआव देखायनोसै बेखिनियानो जाहैबाय आयना दखान बेखौ ग्रेबेल गारजोबनांगौमोन होनब्ला एसे साइज नुगौमोन बे मैगं बाजार नामा मैगं बाजार नै बेरायफैदोंमोन मैगं बाजार जाहैबाय नै अखानि ना मावा ना माइलाय मैफ्राय ना गोरान मोनोथ' फैसाबो बयनो हालायसै माथो इयावनो नै नै जोङोबो लाबोबाय आयना दखानाबो बे दखानदारनि मुङैनो थाखादोंनो जों लोंलांसिगोन आरो आयना दखानावहाय साहा गल्डार लाबोबाय नै ओमफ्राय बाथोन सायानोसै गाइखेरनि फुल गाइखेर नुदों दिनैनि भिडिअखौ नैबे आयना दखानावनो आङो थुंगे होसिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान हाबफैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहो बे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव दै बे लाइमुथि ओनसोल एरिया गोलैजोबोयो बिराद गिदिर एरिया दिनैहाय गामि बेरायनायलाय नोंथांमोननो देखायबाय
भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों